जागा थांगा हायके जुस रक बागै खाले सिनि कलेज स्टुडेन्ट दङ हायके लामा तैलायनि दङ तामले सिनि अनेक तुमफामन जतन नुकजागै दङ आन बागै सिनि अमके सिनि स्टुडेन्ट किसा स्टेप ना हालाय गमके खालायनि नरक तिनि बोसोर जराते बियां ताइ ब जागा थांनाय जोंथ' पुजानो खुमुलंनि सिमि सें माने खुमुलं थांगा ओंगे यां खुंटिया मनफट चम्पनगर ताइ यां बरमुरा बखारो जों अमके लाइ फुलाइ दङ सिनि स्टुडेन्ट दङ तैयै जतन खस्थ' खायनो नाहाके न लाइ फुलाइ दङका गनong ni nin sin mun kisar angka खुमुलं डिग्री कलेज इउनिटनि कलेज 50